बर'दिननि पार्टि लोगोफोर होगासिनो नै दाउ नोंसिनि लकेल खै किल' होनदों दाउआ 50 गोथाव जालायसै बिथिं आरो दाउ डिपार्टमेन्ट आरो नै बिथिं दङ बेलेग डिपार्टमेन्ट नै बिथिं नै आरो बै बिसोरो सावग्रा ग्रुप दै बिसोरो हांग्रा ग्रुप बेनिफ्राय नै बिथिं नै नायग्रा रायजोनि खामानि होनना बुङोबाथ' आरो ओरैबायदि इन्टारेस्ट जायोना गोदाग्राया गोदागोन नायग्राया नायगोन मावग्राया मावगोन बिदि नैबे जाहैबाय अमा 1 कुइन्टेल मानैजों 1 कुइन्टेल जाबाय मासेया 80 किल' मासेया 20 किल' पुलिसफ्रा जे रावबो सिलायखौनो गंसेबो लायालासिनो आरामै गासिबो ओंखारजोब्बाय फान्थाव दे फान्थाव मास्टार प्लास्टिकखौ लालै माने बे जाहैबाय बर'दिननि पार्टि आरो ना बेनिफ्राय देग्लाय बर'दिना नै बिथांनि दैदेननायाव जादों आरो मा खालामगोन नोंलाय बे दाउ खर'खौलाय नोंगौ बरिया माने जोंनिया गामियाव 25 तारिखआव जाया दे लोगोफोर 25 तारिखआव प्रग्राम थायो नालाय ओंखायनो मा होनना बुङो 26 तारिखआव जायो आरो ना खिन्थु गुबुन गुबुन मण्डलिफोरा 25 तारिखआवनो जायो कम्पानि नोंसिनालाय हेला मानो खारो हासुङाव हांदों नै हासुङाव वा जानाय नांगौलै माबायदि मा हांदों बेयाव बांगाल दाउनि बिथान नायनांगोन बेखौ जानाय नांगोन गोसोबायदि लानानै जा लाजिबाथाय खाजि गोबागोन गोथाव मोनदों जानांगोन इउटुबार जोंहा मानो जायासै भिडिअ खालामग्राया आइटेमाथ' गोबां आइटेम आं दा लास्टाव जानोसैलै आं गिदिर उनथि मोना अनला ना फिसा होनाय बेयाव मोजांसो अनला दाउ अमा फिथै आरो अमा बेदर ना बेनिफ्राय आरो लाफा रक्सआव होलाबाय थायो बेनि इनकामा बेहा चेयारमेन कनसरी हमस्टेनि जोङो बेयाव जोङो लोगो मोननो हादों जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो गासैबो जोङो खुसि जादों जोंनि गेजेराव बेबायदिजों लोगोसे बे गेदेर हाबाफारियाव जोंजों बाहागो लानानै जोंनि बे फालिथायखौ थुलुंगा होनायनि थाखाय जों आरो मोननो हादों धनेश्वर बर' बिथांजों फैफादों आरो जों मोननो हादों जांगिला ब्रह्म आरो सन्दिप नार्जारि आरो जोङो गासैबो जोङो खुसि जादों जोंनि गेजेराव बेबायदिजों लोगोसे बे गेदेर हाबाफारियाव जोंजों बाहागो लानानै जोंनि बे फालिथायखौ थुलुंगा होनायनि थाखाय जों आरो मोननो हादों धनेश्वर बर' बिथांजों फैफादों आरो जों मोननो हादों जांगिला ब्रह्म आरो सन्दिप नार्जारि आरो सुशांत बसुमतारी जों बिथांमोनखौबो जोङो मोनफादों आरो बेनिखाय Gelagaon Bogoribari
Baptist Mongoliani sekitar kita. Beवहाय गासै मंडलिनि इसोर सिबियारि रायजो राजा आइमोन आफामोनजों लोगोसे बे मंडलिनि बुंगिरि आरो जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय इसोरनि एबा बाइबेलनि गाहाम बाथ्रा बुंथिगिरि बिथां गासैबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय मोजां मोननाय आरो हामलायनाय थाबाय। जों मिथिगौ जे बुहुमनाङैनो 25 डिसेम्बरा जोंनि गेदेरथार इसोर एबा प्रभु जिसुनि जोनोम सान आरो बे जिसुआ बुहुमनाङैनो बयजोंबो अनजासिनग्रा बयजोंबो मानिजासिनग्रा आरो बयजोंबो खुलुमजाग्रा बे बुहुमाव बिनि फलोवार्स हिसाबै बिनि फलोवार्सआनो बांसिन भक्तआनो बांसिन बेखायनो दिनै मैया 25 डिसेम्बर जिसुनि जे फालिथायनाय सान आरो बे सानाव बुहुमनाङैनो फालियो आरो नोंथांमोननि बोगोरिबारि बेप्टिस्ट चार्च मण्डलिनि गासै इसोर सिबियारि नोंथांमोनाबो दाख्लि 24 डिसेम्बरनिफ्राय दिनैसिमहालागै मोजांथार गिदिरथार प्रग्राम लानानै नोंथांमोना सानथामनि हाबाफारिजों बेखौ गाजा गोमजा खालामदों। बेनिखायनो बे हाबाफारिया मोजां फालिलांजागोन। बे जाबाय प्रभुनि अननाय बे जाबाय प्रभुनि आशीर्बाद आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे साफ्रोमबो व्यक्तिनि गोसोआव साफ्रोमबोनि देहायाव न'खराव आरो गासै सुबुं माहारिनि गेजेराव जाहाथे जोङो बरदिन फालिनाय हिसाबै गेदेर सान फालिनाय हिसाबै जेरखम जोङो गोजोनदों रंजादों आरो मोजां मोनदों आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे मोजां जोंखौ दैदेनलांनो हायो जों गावखौनो दानो हायो गथ' गथाय मोजां जाहाथे जोङो लानानै बा फेदेरनो खुंनो हायो आरो न'खर हिसाबै जों जाहाथे मोजाङै दैदेनलांनो हायो आरो जोंनि साफ्रोमनि गोसोआव जाहाथे प्रभु जिसुआ मोजां देहा मोजां गियान मोजां बुद्धि मोजां सोलोंथाइ मोजां न'खर जाहाथे हरथों बेनि थाखाय आङो प्रभु जिसुनाव आङो आर'ज खालामदों आरो साफ्रोमनिसिम जाहाथे मोजाङै मोजां फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोङो बारहोलांनो हायो थांनाय दिनफोराव जेरै दिनैसिम 2024 मायथाइनि दिनै 26 डिसेम्बरसिमहालागै जों जिथु बारहोहरबाय आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे मोजां बारहोलांनो हाथों आरो लोगोसे फैबाय थानाय गोदान बोसोर 2025 मायथाइ साननै सानथामनि उनावनो जानो थांगासिनो दं आरो बेनिबो गासैनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय अननाय आरो हामलायनायखौ होनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनदों।
बेसेबां मानसि जादोंमोन नायदो बेयाव गामिनि दङ आरो आलासि माखासे दङ आरोना जागोन मोनावसो जायाना सानावबा जायो आरो आलासिबो दंखाबो दं आलासि बारा गैखायालै दाननाय नुदोंमोन ना लोगोफोर दाननाय बेदरा संनानै नै बिदि जाबाय दे नै गोथाव गोथाव बरदिननि बेदर पार्टि दा जानोसै दाउ बेदरा बैलाय सारायाव नुबाय दा लोगोफोर दाउ बेदरा नै बेयाव गासै दाउ बेदरा 36 किल' दङ दे गोदानानै 36 किल' दं दाउआ गोदानानै गथायाव बेसेबांमोनथाय 50नि गोजौआव नांदों 50नि गोजौआव ओमफ्राय अमाया जाहैबाय गासै 1 कुइन्टेल 1 किल' बिदि रायजोनि संनायनि मजायानो बेलेग जाखायो जानो गोथाव गोथाव Ini hari pas Thôi. Pak kuat no. Thôi John. Vậy, tôi đổi phải đâu hồn này đến lúc Gelagaon Bogoribari Baptist Mondolini जोंहा नै बियो गेटमोन आरो बर'दिननि गेटआ नै बिदिमोन दे लोगोफोर माने नै बिथिं दङ वेलकाम बेनिफ्राय आरो नै बिथिं दङ जोंहा मेरि क्रिसमास नै बिदि साजायदोंमोन आं एसे नोंथांमोननो दिन्थिलांसै आरो सानावथ' आं भिडिअ खालामनाय जायासै दे गेटनि ओमफ्राय दा नैबे मोनाव लाइटिंखौ आं खालामनाय जाबाय आरो ना एसे लोगोफोर दिन्थिलांनोसै सिङाव हाबलांनानै जोंहा मा प्रग्राम जादों बेयाव माने क्रिसमास बिदाय होदों आरो ना लोगोफोर दायो माने क्रिसमासाथ' दिनैनिफ्राय जोब्बाय आरो फैगोन बोसोरावसो जोङो क्रिसमास मोनफिनसिगोन आरो ना दिनै मोनानिफ्रायनो जोब्बाय दिनै 26 डिसेम्बर ओमफ्राय जोंहा बेम पार्टि दामनानै थारमाने मोनफ्रोमबो बोसोरावनो बिदि रंजायो आरो ना 26 तारिख मोनाव बिराद मोसादों नै एसे दिन्थिलांदों नायलांदों उन्दै गेदेर ओरैबायदि रंजादों Gelagaon Bogoribariनि लाइमोनफोर सेंग्राफोर दिनै आइजोफोर आरो गथ'फोर उन्दै उन्दै गथ'फोर मोसानाय ओरैबायदि रंजादों बिथांमोना आरो नोंसोरबो रंजाखादों मिथिबाय आरो फैगोन बोसोर नङाबा मोनला बिदि मोसानो रंजानो मिथिबाय दिनै आरो नै बिसोर नायग्रा बिसोर मोसाग्रा नङा बिसोर नायग्रा गोजा मोसाग्रा नङा बिसोरो नायग्रा गोजा नै मोसाग्रा नङा बिसोर
fina, besar. 뭐셔야 맘마야. 맞아, ulta-palta dah salah.